있어요. 그분이 연락해 그분에 물어서 와서 마사이 가도 응? 마음을 흐르는 날 이라 무흥니 보이니 그분 뺏은 그 사신 온타이 이라. We're sorry, the number you have dialed is not in service at this time. 이봐이 몸이 바라 몸 층 바르면 클래 배 허리게 자라오 생라퍼니 루마오 이봐이 지드레 생 하프네 코 설마는 손나고 봐생 하세 비굴 지금 나이 퇴등버 마 칼람 봉다 허르부 자바이 누리 흑하르 봉네 셔르 기타이 봉네 그단 하단 정토라오 코비시네 보하바 릉나니 퇴등 흠블라보 진 코프대 가나이 누마 जोंखौसो गुबुन सानानै बुलाबायब्ला मा खालामबावनोब्रा बारा दावराव दा खालामसै रावबो खोन्थाहैला दिनै बावनो उन्दुथोंसै गाबोन सोराव मा मा जायो नायनोसै नों बे सेन्देलखौल' फुनानै होदो फुथुबानो जाबाय आया मा मोनामखो ओंखामासो खामबाय नामा हे जालालै जाला दिनै जाला ड्रेस गान्नायखौ लुबैयो नोंसिनि लुबैसुला आखुनि थाखायनो दिनै बिमा फिसानि फारागथिया बहा थाखो लुबैसुला हौवाफ्रा लुबैसुला आखुनि मा बुंदों नोंलाय मालायफ्रा अख्राङाव रायजो जानायनि सिमां नुबाय नाथाय जोंनि समाजा गान्नाय जोमनायखौनो लानानै दिनैसिमबो दावराव दावसि नोंबादि गानग्रा जोंग्रा सिख्लाखौ जोंनि समाजा मुगैयो हायना बर'नि दख'ना गान्नाबोथ' देलायनो हायो गावखौ सिमा दिन्थिनो हायो नुवाखै केबिनेट मन्थ्रियानो दख'ना गान्नानै सारा बुहुमखौनो गिदिङो बादायलायनाय मुगायाव रावबो जेन्नानै थायाखै जायनो दिन्थिनो हायो बेनो देरहानाय जेन्नानै थानाय माने दैखरनि एम्बु दैखरनि एम्बु जाखांबोनाय गोदान हौवाफ्रा सेक्सि सेक्सि ड्रेस गान्नानै गावसोरखौ खुदै गहोनो हानाय हिन्जावफोरखौसो हाबा खालामो नाथाय बिसोरनि केरेक्टारखौ नङा बिसोरनि देहाखौसो हाबा खालामो टाउनावसो बिदा सोलियो गामियाव नङा दानि समाजनि बारहावाखौ नोंसोर बायदि सिख्लायनो गाज्रि खालामदों सिख्लाफ्रालाय नङा मोन्थिसेयावबो मानो बेफोरबायदि गान्नाय जोमनायजों फेग्रा बेसादजों मानो सन्देह जाखो